डेलिमिटेशनखौ खालामनायनि सिगां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होग्रोनांगौ। डेलिमिटेशन खालामनायाव हेमन्त बिश्व शर्मानि आखाइ दं। मिथिमोनदों बे इलेक्शन कमिशननि डेलिमिटेशन जारिखि एनाउन्समेन्ट जारिखि ड्राफ्ट एनाउन्स खालामदों बेयाव दानि आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों आखाइ दं। आफाद गौथुमफ्रा अदालगुरिखौ लकसभा बियाबल' बिगासिनो, नाथाय अदालगुरिखौ एसटि लकसभा बियाब जानांगौ होननानै बिफेराखै। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। बिथाङा बुंदों बिटिआरआव क'क्राझारजों लोगोसे अदालगुरि लकसभायाबो एसटि रिजार्भ जानांगौ, नाथाय गोदानै दरंखौ लकसभा बियाब खालामनायखौ जेब्लाबो गनायनाय नङा। बिथां दावराव देख्रेबनि सोंथि, दिपआव जुदि मोनद' बियाबखौ लकसभा बियाब खालामनो हादोंब्ला बिटिसिआव मानो हाया? पदखा गावै गावै रंजानायफोरखौ फिनजाथाय होनानै बिथाङा बुंदों बिटिसि गोरोबथा बायदियै जोंहा क'क्राझारनि अनगायै गुबुन मोनसे लकसभा बियाबखौ मोनखानांगौ। बे हिसाबै जों रंजानायनि एसेबां गोनांथि गैया होननानै गोख्रोङै बुंदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। दे सार, जिखिनि जोंनि बे बिटिआर बाखिन्दायावहाय मोननै डिलिमिटेशननि गेजेराव लकसभा जानो गोनांमोन, क'क्राझार प्लास उदालगुरि। क'क्राझारा जाबाय उदालगुरि खालामबाय। गोबां उदालगुरि रायजोफ्रा दुखु मोनदों। दा सारा बेनि बेलायाव माबायदि दुखु फोरमायनो सानो? जोङो दा नोंथांनि सोंनाया खोब मोजां कुइसन। दा बेखौ जोङो जनजाति सुरक्षा मंच जानानै जयन्त बर' दं सेक्रेटारि, दा बिथां दं, ओमफ्राय जोंहा ट्रेजारार दं जनजाति सुरक्षा मंचनि। दा जोङो नोंथांमोननि कुइसनखौ जोङो माने रायजो राजानि सिगाङाव खेंफोरथि होनो सानदों मोजाङैनो। जे दा मोननै जे लकसभा समस्ति इलेक्सन कमिसना डिक्लेयार होबाय थांनाय 20 तारिखआव। दा जोङो गोजोननाय मोनाखै, गोजोननाय गैया। दा बे समस्ति दाफामनायनि गेजेरजों टटेलि बर' जाथिफोरखौ माने सेस खालामनायनि मोनसे बे कनस्पिरेसि बे हाबनानै दङ। दा बे समस्ति मोननै पार्लियामेन्टारि समस्ति क'क्राझार आरो उदालगुरि, ओरैनो आगोलनि ड्राफ्ट कमिटि ड्राफ्ट जायखि रिपर्ट आगोलाव दादोंमोन बेबादिब्लाथ' मोननै समस्तिया जोंहा मोनखानांगौमोन। उदालगुरिखौबो होफानाय जादोंमोन, खिन्थु उदालगुरिखौ दिनै सोफानाय जायाखिसै, बेखौ दानख'नानै दरंआव लांनाय जाबाय। दा बेखौ आपत्ति खालामखानांगौखा। मानोना जोंहा मोनसे 6 सिडुल एरिया दंखायो। जोंहा 6 सिडुला मोनसे एरिया दङ आरो बे एरिया सिङाव जा समस्ति दङ आरो बेफोर समस्तिखौ लानानै जोंनो जनजातिफोरखौ खुंनो थाखाय स्कप होदों, बिटिसि खुंनो होदों, आरो लोगोसे एसेमब्लियावबो आसाम स्टेटआव जोंखौ एमएलए फाथायनो स्कप होदों, आरो जोंनो एमपिबो जोंनो मोनसे सिट होदों। दा गथिखे जोंनो जानाखि दा समस्ति होदों दरं समस्ति, बे समस्तिया जोंनि 6 सिडुल बिटिसिनि एग्रिमेन्टनि बे माने कन्ट्राडिक्टरि, बे बिरुदि बियो। दा जोंनि बिटिसिनि 6 सिडुल जानाखि एग्रिमेन्ट 4.7 बेयाव स्पष्ट बुंनाय जादों जे बिटिसिनि बाउन्डारि सिङाव थानाय एरियाफोरखौ लानानैनो बाउन्डारिनि मोनसे माबाखौ लानानै जों माने माबाखौ मा होनो बे पार्लियामेन्ट समस्तिफोरखौ बा एसेमब्लि समस्तिफोरखौ खालामनाय जागोन होननाय मोनसे रोखा रोखा 4.7 लिरनाय दं। जे खुनु माने माबाखौ जुरिसडिक्सनखौ बिटिसि बाउन्डारि जुरिसडिक्सनखौ क्रस खालामाब्लानो बिटिसिनि बाउन्डारि सिङाव थानानैनो समस्तिखौ दानाय जागोन होननाय बे मोनसे दंखायो। दा गथिखे जोंनो दरं समस्तियाव दिनै जेरैखि माबा हरबाय, गामिफोर हरबाय, उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिंनि गामिफोरखौ बियाबफोरखौ एमएलए बियाबफोर हरबाय। बे माने कुवाइट कन्ट्राडिक्टरि बे 4.7नि। दा गथिखे बे जोंनि थाखाय गनायजाथाव नङा, जों बेखौ गनायनो हाया। दा समस्तिया दायोमोनब्ला, एमपि समस्तिया दायोमोनब्ला जों बिटिसि एरियाखौनो लानानै दानांगौमोन। जा बिटिसि एरिया होनब्ला जा उदालगुरिया फैयो। दा उदालगुरियाव मोनसे समस्ति जों मोननांगौमोन। दा बेखौ होआब्लानो दरं समस्तियाव हरनाया बे बिटिसिनि बाउन्डारिखौ सिफायनाय जादों, आरो बिटिसि 6 सिडुलनि बे जायनाखि स्पिरिट, बे स्पिरिटखौ कन्ट्राडिक्ट खालामनाय जादों, बेखौ फोजोबनाय जादों। दा गथिखे बेनि गेजेरजोंबो जोंनि बिटिसि 6 सिडुलनि जायनाखि एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टखौ धंस' खालामनाय जादों बे दरं लकसभा बियाब बानायनो थाखाय। बेखायनो जों गथिखे बेखौ बानायनो हाया, मानिनो हाया। दा दिनै जों नुदों, दा दिनै क'क्राझाराव मोनसे समस्ति जाबाय लकसभा समस्ति, आरो उदालगुरियाव लकसभा समस्ति जानो हायिनि खुनु खारन गैया। जोंनाव गासै बिटिसिआव माने मोनबा समस्ति दा बानायबाय एमएलए समस्ति। बे मोनबा एमएलए समस्ति बानायदोंब्ला
जों बे मोनबा एमएलए समष्टिनि गेजेरावनो जोङो मोननै माने लकसभा समष्टि जों बानायनो हायो दा दिनै डिफु समष्टिखौ नायदो कार्बि आंलं डिफु समष्टियाव जोङो 6टा माने एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै मोनसे पार्लियामेन्टारि समष्टि बानायनाय जादों दा माने डिफुआव जुदि 6टाजों मोनसे एसेम्बलि सेगमेन्ट बानायदोंब्ला जोंनि बिटिसिआव मानो 15टाजों मोननै पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउसन जानो हाया बेखौथ' बानायनो हायो दा मानो बानायाखै आरो लोगोसे बेखौ बानायाखिसै आरोबाव जोंनि जायनाखि बिटिसिनि एक्ट दंमोन 4.7 एक्ट बेखौ सिफायनानै दिनै बिटिसि बाउन्डारिनि बाहेरायाव दिनै जोंनि बिटिसिनि एमएलए कन्स्टिटुयेन्सिखौ दिनै लांना हरबाय बेथ' जोंनि बेरेखा जाखाथारबाय जों बेखौ जों गनाय हाया दा जों ओंखायनो जों बेखौ टटेलि जों बेखौ रिजेक्ट खालामो गनायथाव नङा इभेन आरोबाव मोनसे प्रश्न जादों दिनै क'क्राझाराव मानो रंजादों उदालगुरियाव मानो रंजानो हायाखै दा क'क्राझारावबो रंजाथाव नङा जोंनि खुनु बर'फ्रानो क'क्राझाराव माने एमपि सिट मोनसे मोन्दों होननानै ट्राइबेलनि थाखाय बेनि थाखाय जों रंजाथाव नङा जों रंजानो हाया आरो माने उदालगुरियाव रंजानो हायाखै मानो रंजानो हायाखै क'क्राझार उदालगुरियाथ' बिराद दुखुनांथाव जाबाय रंजाथावथ' नंखाथारा दिनै गावनि समष्टि बिटिसि समष्टियानो दिनै दरंजों थांफानो गोनां जाबाय गावनि एरियाखौनो दरं हरबाय बेखौ जों बोरै रंजानो हानो दा क'क्राझार समष्टि मोननानैबो जों रंजानो हाया मानोना जोंहा 2003आव बिटिसि जायनाखि एकर्ड जादोंमोन 2003आव बे बिटिसि एकर्ड जानाय बादियै जोंनो पार्लियामेन्टारि समष्टि मोनसे मोनखानांगौखा जोंहा दा बे हिसाबै जोंनो क'क्राझार समष्टिखौ जोंनो रिजार्भ खालामना होदों दा बेखौ जोंहा बेनि थाखाय रंजानांगौ बाथ्रायानो गैया जोंहा जों मोनखानांगौखा जोंनि माने 2003नि जायनाखि बिटिसि एकर्ड बे एकर्ड बादिनो जों माने पार्लियामेन्टारि समष्टि मोनसे मोनखानांगौखा ओंखायनो जों बे रंजानांगौ बाथ्रा गैया बे रंजानाया ओरैनो आन्दाजै जोंखौ आन्दायहोनाय बर' जाथिखौ खैफोदनि समाव आन्दायहोनानै बर' जाथिखौ आरोबाव खैफोद खालामनाय बेसो जादों दा बे रंजानाया थिग जायाखै जों दुखु खालामो आरो जों बेबायदिखौ रंजालाबायनानै रायजो राजाफोरखौ आन्दायहोनायाव जोङो निन्दा खालामो आच्चा सार आं मोनसे कुइसन खालामबावो बे डिलिमिटेसनखौहाय होबथानाय खामानिया रायजो राजानि ना रुलिं पावार जाय सरकारा सोलिदों बेनि खामानि गोबां रायजोफ्रा कुइसन खालामदों जों रायजोफ्रा गोबां बेबायदिनो एमपि इएम एमएलए बिदिखौ जोङो थिनहरो भट होनानै खिन्थु बेनि बेलायाव सोर गसंनांगौ सारा बेयाव मा रिप्लाइ होयो सोर गसंनांगौ बेनि दायनिगिरिया सोर गसंनांगौ दा जेनेरेलि बे डिलिमिटेसन खेथ्रआवबा ओरैनो पलिटिकेल मेनफ्रा बांसिन दायित्व थायो पलिटिकेल पार्टि बांसिन दायित्व थायो बिसोर दायित्व लानांगौमोन बिसोर दायित्व दंमोन दा बिसोरसो मावनांगौमोन दा बिसोर मावाब्लानो जोंनि रायजो राजाखौसो जोङो दा थुनो गोनां जानाया बे जोंनि जे मावनायनि जोंहा जे केपासिटि गैया जों जे मावाखिसै बेनि सायाव नुजाथिनाय जायो आरोखि जोंनि जुदि पार्टिफ्रा पलिटिकेल लिडारफ्रा जुदि स्ट्रंमोनब्ला गोख्रोंमोनब्ला जों दिनै बेबायदि मोनसे खैफोदाव जोङो भुगिनांनो गोनां जानाय नङामोन दा जों जयैनो जुदि पार्टिफ्रा आगोलनिफ्राय नांनायमोनब्ला हयथ' जों भुगिनांनायावमोन रायलायनांगौमोन दा जोङो आगोलाव जेब्लानाखि नटिफिकेसन होयो 2007आव बेखौ लानानै जोङो अपज खालामनानै हैखादों दिल्लीयाव इलेक्सन कमिसननिबो जों अपज खालामहैदों जयैनो दानि जायगायाव फ्रन्टाल अर्गानाइजेसन जा दङ बनसु दङ ओमफ्राय लोगोसे नैबे भलुन्टियार फर्स दं इउटिअ दङ ओमफ्राय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च रायथार एकाडेमि ओमफ्राय नैबे जोंनि दानि डेलिब्रेशन कमिटि सानसुमा कुमार बैसुमतारिनि प्रेसिडेन्टनि आन्दाराव दा जों जयैनो बेखौ 2007आवनो जोङो कमप्लेन हैखादों दा बे हिसाबै गुबुन जोंनि पलिटिकेल पार्टिफ्राबो बेखौ आपत्ति खालामनांगौमोन खिन्थु हयथ' जानो हागौ बिसोर मोजाङै गुरुत्व मोनाखै दा बले दिनै जोंनि आपत्तिखौ खोनासङा जासे दिनै इलेक्सन कमिसनारा गावनि गोसोबादि बे माने माबाखौ डेलिमिटेसन खालामनाय जाबाय अबयसे जों बेयाव दिनै मिथिनो मोन्दों बे इलेक्सन कमिसननि डेलिमिटेसन जायनाखि एनाउन्समेन्ट जायनाखि ड्राफ्ट एनाउन्स खालामदों बेयाव दानि आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों आखाइ दं जों बेखौ मिथिगौ दा बिथांनि डिक्टेसनाव जादों होननानै जों सानो आरो बिथांनि उद्देश्यआ जोंनि ट्राइबेलफोरनि अधिकारखौ सेस खालामनाय बिटिसिखौ सेस खालामनाय बर'फोरखौ सेस खालामनाय आरो बे उद्देश्यजोंनो दानि बे डेलिमिटेसनखौ खालामदों होननानै जों सानो दा जों गोबां बिदिनो नुनो मोनदों जोंनि बिटिआरआवहाय बर'फोरखौहाय बोफ्लेबाय थानाय जेरै मोनसे वान इउनिटि जानांगौमोन बेयाव डिभाइड एन्ड रुल जाबाय थादों डिभाइड रुल जेरैबायदि जाहैदों जों नुनो मोनगासिनो बर'फोरखौहाय जेरै गोदोमोन बेबायदिनो गावस्रा होबाय थादों गतिके परिबर्तन सरकारजों लोगोसे गोबां बेबायदिनो जानो गोनां होननानै प्रमिसेस खालामदोंमोन खिन्थु बायग्लिलांबाय थादों सारा बेनि सायाव मा बुंनो सानो जोंखौथ' जोङो नुगासिनो दं दिनै आसाम सरकारा जोंखौ डिभाइड खालामगासिनो दं जोंखौ डिभाइड खालामनानै जोंखौ उइक खालामगासिनो दं आरो जोंखौ डिभाइड खालामनायनि खारनानो जाहैबाय जोंनो माखासे हान्जाखौ माने गोथाव खोथा बुंनानै थगाय माने बुरखाय दिनै गावनि खबजायाव दोननानै दिनै जाथिखौनो दिनै थगायगासिनो दं बे हिसाबै दिनै बेबादिनो जोंखौ
डिफाइन खालामगासिनो दं दा जोङो सानो आरो आसाम सरकारा बे खेत्रआव साक्सेसफुल जोंनि गेजेराव बोखावनानै जोंनि माने स्ट्रेंथखौ दुरबल खालामनाय जोंखौ फोसाबसो खालामनाय जोंखौ उइक खालामनाय बे खेत्रआव आसाम सरकारा दिनै साक्सेसफुल होननानै जों सानो आरो दानि नैबे अदालगुरिनि जानाखि समस्ति दाफामनाय दा बेयाव जानाखि आन्दलन जादों दा बेयाव जों मिथिनाय बादिब्ला दा अदालगुरिनि पार्लामेन्टारि समस्तिखौ लाखिनांगौ खेत्रआव जोंनि मानसिफ्रा बेखौ जास्ट ओरैनो मोनसे समस्ति मोनबानो जागोन जेनेरेल हिसाबै मोनबाबो जागोन दा जोंनो बेखौ एसटि नांगोन दा बेनि सायाव जोंनि मानसिया दिनै क्लियार नङा आरोखि दा जोङो दिनै बुंदों जों माने अदालगुरि समस्तिखौ जोङो नांगौ अदालगुरि समस्तिखौ जों नांगौ जोङो लकसभा समस्ति मोनसे नांगौ बिटिसिआव जोङो लकसभा समस्ति मोननै जायो बेखौ जों नांगौ क'क्राझारा एसटि जाबाय अदालगुरिया जिखि जाया मानो मोनसे समस्ति जोंनो लकसभा समस्ति मोनसे नांगौ बेबायदि बाथ्रा बुंनाय जों खोनाबाय थादों खिन्थु अदालगुरि लकसभा समस्तिआव जे एसटि जानांगौ बेयाव खिन्थु स्ट्रं भइस होनो खोनायाखै दा हयथ' बे ओरैबायदि साननो हागौ दा हिमन्त बिश्व शर्मा ओरैबायदि पलिसि खालामनो हागौ जे जाय सेन्टिमेन्ट जोंनि गेजेराव दा जाखांदों बर'फोरनि गेजेराव बे समस्ति दाफामनायखौ लानानै गोजोननाय गैयै बे सेन्टिमेन्टखौ माने हिमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि गेजेराव माने बोखाव बुजि खालामनानै बिसोरनो थुलुंगा होनांगौ जोंखौ दे नोंसोरो अदालगुरि समस्तिखौसो बिनानै ला नोंसोरो खिन्थु बे सिटआ एसटिनि थाखाय नङा जेनेरेलनि थाखाय जुदि बियोब्ला जों बेखौ हगारगोन बेबायदि मोनसे माबाजों हिमन्त बिश्व शर्मा जोंखौ थुनो हागौ आरोखि बे थुगोन बियो नोंसोरो बे अदालगुरि समस्तिखौ नोंसोर बिनानै ला खिन्थु बे समस्तिया एसटि जानाय नङा माने बे जेनेरेल जागोन दा बिदिनो जोंनि मानसिफ्रा बेखौनो दिनै माने आवगायनो हागौ जोंनि मानसिफ्रा दिनै जेनेरेल सिट मोनबानो जाबाय जोंहा माने अदालगुरिखौ आलादा मोनसे समस्ति मोनबानो जाबाय बे हिसाबै जोंनि मानसिफ्रा दिनै माने अदालगुरि माने पार्लामेन्टारि समस्तिखौ नांगौ होननानै जों मानसिफ्रा बुंनो हागौ खिन्थु बिदि एसटि जानांगौ बे खेत्रआव जोंनि मानसिफ्रा स्ट्रं नङा दा जों लुबैदों जोंनि माने बड'लेण्ड जन सुरक्षा मन्च आरो जों लोगोसे जायफ्रा खामानि मावयो फ्रन्टाल अर्गानाइजेसन दा जों लुबैयो जे अदालगुरि समस्तिया एसटि रिजार्भ जानांगौ आरो अदालगुरिल' नङा दा दिनै नोङो भारतनि जायनाखि माने 6 बिलनि माने प्रभिजन आरो लोगोसे भारतनि संबिधाननि 32 आर्टिकेल 4, 5, 6 दा बे हिसाबै जोङो जोंनि बिटिसि एरियानि जेसेबां समस्तिफोर दं एमपि समस्ति होन बा एमएलए समस्ति होन बे गासिबो ट्राइबेल रिजार्भ जानांगौ होननानै जों दाबि खालामो आरो लोगोसे बे ट्राइबेल रिजार्भ खालामनो थाखाय जों गिबियावनो मोनसे सर्त जों होदों इलेक्सन कमिसनारखौ जोङो बिथांमोनखौ जों बुंदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियानिफ्राय इसिबां इलिगेल हाबनानै थादों बिसोरखौ होखारजोबनांगौ होननानै जों बुंदों दिनै जोंनि एरियायाव गोबां माने इलिगेल अबैध मानसिफोर दं जायफ्रानोखि जोंनि जायगायाव थानो मोनखाया बिसोर जोंनि जायगायाव थानो मोनखायाब्ला बिसोर बे जायगायाव थानो मोनाब्ला बिसोरनि नामा बोरै भटार लिस्टआव हाबखो बेथ' गिदिर कुइसन दा जायफ्रा इलिगेल माने जोंनि जायगायाव हाबनानै दङ इलिगेल भाबै ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दङ दा गथे बिसोरखौ होखाराब्ला बिसोरखौ भटार लिस्टनिफ्राय दानाब्ला नों बोरै कारेक्ट मोनसे भटार लिस्ट नों बोरै मोननो आरो बे कारेक्ट जुदि भटार लिस्ट नों मोनाब्ला अब्ला नों बोरै माने मोजां डिलिमिटेसन नों बोरै मोननो दा गथे बिनि सायाव जों लुबैदों माने डिलिमिटेसनखौ बानायनायनि सिगां ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल माने अबैध प्रबजनकारिफोर दङ इंग्रजारफोर दं बिसोर होखारजोबो गासैबो आरो बिसोरनि नामखौ भटार लिस्टआव दाननांगौ जों बेखौ फार्स्टआव दाबि खालामो दा बिनि उनावसो डिलिमिटेसन खालामनांगौ होननानै जोङो इलेक्सन कमिसनखौ जोङो माने खावलायहरो दा जों बेनि थाखाय जोङो जन सुरक्षा मन्थ्रिया आगोलावबो जों नाजाबोदों गोबांनो आसामनि चिफ इलेक्ट'रेल अफिसारखौ जोङो माने भटार लिस्टनिफ्राय नाम दाननो थाखाय जों खावलायदों बेसेबां इलिगेल इंक्रजार्स दं ट्राइबेल बेल्टआव बिसोर दाननांगौ होनना जों माने खावलायदोंमोन दा बिथाङा जोंखौ माने बाख्नायदों एप्रिसियेट खालामदों जे नोंथांमोननि दाबिया जेनुइन दाबि दा नोंथांमोनहा बे दाबिखौ चिफ इलेक्सन खालामहाय चिफ इलेक्सन कमिसनारासो बेखौ माने मावो आरो बिथांमोनहा निर्देश हराबा जों मावनो हाया दा गथे चिफ इलेक्सन कमिसनारखौ नोंथांमोना बुंबाय दा बे समाव जोंहा माने चिफ इलेक्सन कमिसनारा बे समाव जोंहा हरिश शंकर ब्रह्ममोन बर' मानसि जों बिथांखौ बुंदोंमोन जों खावलायदोंमोन जावले जे नोंथाङा बर' मानसि जाबाय जेब्ला नोंथां थानाय समावनो बे माबाखौ ट्राइबेल बेल्टआव जेसेबां इलिगेल एंक्रजार दं बेखौ होखारजोबना होदो आरो लोगोसे बिथां थानाय समावनो जाहाथे बे बेल्टआव इसेबां माने इलिगेल भाबै भटार लिस्टआव नाम सुजादों बिसोर दानना होदो होननानै बिथांखौ जों माने खावलायदोंमोन दा बिथां मावनो होनदोंमोन खिन्थु मावनो हालाखिसै बेबो दुखुनांथाव जाबाय दा दिनै बेफोरखौ जोङो दिनै गोसोआव बिराद दुखु मोनो जोंनि बर' फिसा थानाय समाव जों मावनो हायोब्ला मोजांमोन मावनानै लानो हायोब्ला जों मावनो हायाखिसै दा ओंखायनो जों दिनै जोंनि दाबिया बेनो जे इसिबां माने समस्ति दिनै गोदान दाफिननाय जागोन बिटिसि एरियायाव पार्लामेन्ट मोननैबो पार्लामेन्ट रिजार्भ जानांगौ आरो 15था जायनाखि समस्ति
MLA बानायनायनि खोथा बुंदों बेबो जोंहा रिजार्भ जानांगौ बे बाथ्राखौ बुङो आरो जों बेखौ मावनो थाखाय जोङो ट्राइबेल बेल्टआव जेसेबां इलिगेल एंक्र'चार दं बेखौ होखारजोबनांगौ आरो बिसोरखौ भटार लिस्टनिफ्राय नाम दाननांगौ बेबायदिसो माने नैबे डिलिमिटेसन खालामनांगौ होननानै जों दाबि खालामो। आसामाव सोंथि खालामो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायावहाय आरो बेजों गोबां लोगोसे जों नुनो मोनदों जोंनि बिटिआरआव बे बेल्ट एन्ड ट्राइबेल ब्लकनि मानसिफ्रासो हान्थि थागासिनो दङ सार बेयाव माबा मोनसे खामानि होगोन नामा? जों फार्स्टआवनो दुखु खालामो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल मानसिफोर हाबनानै दं बेखौ होखारनांगौ माने गुवाहाटि हाइकर्टआबो अर्डार होबाय जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर होखारनांगौ होननानै हाइकर्टआव अर्डार होबाय दा बे हाइकर्ट अर्डार हिसाबाव दिनै BTC सरकारा मावाखै दा BTC सरकारा दाखालि 23 तारिखआव माने मोनसे माबा होनांगौमोन बिसोरो बेसेबां एक्सन लाखो हाइकर्टआ बिदोंमोन BTC सरकारनाव बेसेबां माने अबैध इलिगेल एंक्र'चारफोरखौ होखारखो बिनि लिस्ट बिदोंमोन बिथांमोना होनो हायाखै दा बिथांमोना फल्स मोनसे एफिडेभिट होदों बिसोरो माने बुंदों BTCआ जों दिनैसिम 300 फेमिलि जों माने इलिगेल एंक्र'चारफोरखौ BTC एरियानिफ्राय ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारबाय होननानै बिथांमोना बुंदों BTCआ खिन्थु बे इलिगेल बे नंखाय मिसा खोथा बे सैथो नङा बिसोर नङै एफिडेभिटखौ होनो हादों दा बिथांमोना ट्राइबेल बेल्टनिफ्राय जों होखारनांगौ होखाराखै जों अनेकबार बुंबाय पइन्ट आउट खालामनानै बुंदों बबे जायगायाव एंक्र'चमेन्ट जादों जों बेखौ माने बुंनो हादों लिरना होदों खिन्थु बिथांमोना बेखौ माने मावाखै दा दिनै BTCनिफ्राय बर' मानसिफोरखौसो गावनि फिसा असे फिसा थागिबि फिसाफोर दङ दिनै माने अबेबा ग्रेजिं फिल्डआव थानाय अबेबा माने हाग्रायाव थानाय अबेबा माने दैमा दैसा सेराव थानाय अबेबा कासलिङाव थानाय दिनै बेफोरखौ होखारनो आखायाव लादों बे बिराद निन्दा खालामनांथाव दुखुनांथाव जों बेखौ निन्दा खालामो बिदि दा खालामथों बिदि खालामनो मोना दा बिथांमोना साहस दंब्ला दिनै बे माने फरेस्ट ओनसोलाव हाबनाय गोबां इलिगेल एंक्र'चार दं बाहेरानिफ्राय थाफैनाय बिहार बेंगल झारखन्ड बेनिफ्राय फैनानै थाफैनाय दं हाबनानै थाफैनाय बिसोर होखारगोर बिसोरखौ दिनै मानो ओंखारनो साहस खालामाखै बिसोरखौ होखाराबालानो दिनै गावनि मानसिखौ मानो ओंखारखोबालाय गावनि मानसिखौ दुरबल नुनायखाय गावनि मानसिखौ उइक नुनायखाय दिनै होखारना होबाय खिन्थु मालाय मानसिखौबा दिनै होखारनो हाया जायफ्रा इलिगेल जायफ्रा अबैध बेखौ मानो ओंखाराखै बिसोर होखारनांगौ जों दाबि खालामो बिसोर होखारनांगौ नालाय गावनि बर' फिसाखौ मानो ओंखारनोलाय आरो नों बर' फिसाफ्राबा जुदि सोरबा इलिगेल बा बे हाग्रायाव दंब्ला नों होखारनो हानोब्ला बिसोरनो फार्स्टआव थानाय बेब'स्था खालामना हो जों बेखौ बुङो होखारनाय सिगां थानाय बेब'स्था खालामो आइनाव बिसोर दङ 2011नि जायनाखि सुप्रिम कर्टनि अर्डार बे सुप्रिम कर्टनि अर्डारखौ BTCआ फल' खालाम आरो फल' खालामनानै इभिक्सनखौ खालाम जों बेखौ खावलायो BTCखौ। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन